दे बिदिब्ला खोनासं। निमाहा होदो जोंथि, एसे गोबाव जाबाय। नों बिदिनो गोबाव खालामबाय थाखायो अरन, दिनैल' नङा। निमाहा होदो नाङा जोंथि सना, नै आं खोमाबो हमबाय। अरन, नाङा बिदि खालामनाङा। नों गोबाव जाबोबाय थायो नालाय रागाजोंनो ओंखारो अरन। बे खेबनिफ्राय गोबाव जाला आङो, समाय लाबाय। अरन, समायखौ दाला, हायोबा नों खामानिखौ मावनो नाजा। मानो होनोबा समाय लानायफोराथ' बायो। आच्छा बाबा, थुदो माबाफोर मोनसे जाहैनोसै। ओहो अरन, दिनै जेबो जाथ'नो हानाय नंला। न'आव थांनो टाइम जाबाय, आइयाबो लेंहरगासिनो, आइया लोमजादोंनो। नै गारिखौबो आं सार्भिसिंआवसो होनानै दोनबोबाय, नङाबा दोनहैनो हागौमोन आं नोंखौ न'सिम। जेबो नङा अरन, आंजों लोगोसे लोगोफोर दंफाखायो न'आव थांनो थाखाय। नोंल' मोजाङै थाथ' दे। साननैसोनि उनावनो क्लासआ जाफिनबा फैफिनगोन आङो। दे बिदिब्लालाय। अरन। औ बुं। जेबो नंला अरन। मिन्थिखायो आं नों मा बुंनो नागिरदों। आंखौ दाबाव आंखौ गोसोखांबाय था, नङा होमबा? औथ' आरो। होद जाम्बि सना, नोंनो आंनि हां, नोंनो आंनो थै, नोंनो आंनो बिखा बिख्लोबालाय नोंखौ आं बोरै बावनांगौ जाखो? दे जाबाय, बांद्राय बुंब्रायो बुंबाथाय। थाथ'दो अरन, आं थांनोसै न'आव। दे अब्लालाय। गारियाबो जाबायना जायाखै लायनोसै र'। हेलौ, जोंथि सहैबायना न'आव? अके दे बिदिब्ला आंबो नै गारिखौ लानानै थांगासिनो न'आव। दे होमबा दोनथ'दो। बिराद खुवाबो खुदों, अखाबो हासोदों, जेबो खोनाला। दे बाय। सोरबा गथ'सो माथो। ओइ जारौ, नों थिगैनो दं ना? अके जारौ, गोसोखौ हमथा। आं एम्बुलेन्स लिंहरनि। हेलौ एम्बुलेन्स, नै मोनसे जायगायाव बिराद गाज्रिनि एक्सिडेन्ट जानानै दं, नोंथांमोना गोख्रैनो फैलाय। जारौ, नों सिन्था खालामनांला, र' एम्बुलेन्स फैगासिनो। सार, नोंथाङा मोजाङैनो दं ना? नोंथाङा सोर आं मिन्थिला। अन्नानै आंनि फिसा हिन्जावखौ डाक्टरनाव माबार लानानै थांदो, मेडिकेलाव प्लिज। जारौ गासिबो मोजां जाजोबगोन। फिसा माबार हस्पिटालाव लांदो आरो नैबे नाम्बाराव कल खालामहर। जागोन दे, आं एम्बुलेन्स लिंहरखाबाय। नोंथांमोनखौ आं थाबैनो हस्पिटालाव लांनोसै। गासिबो आंनि थाखायनो जाजोब्बाय। आं दिनै गारिखौ स्पिड सालायामोनब्ला दिनै बिसोरो बिदि जानांनाय नङामोन। नानि बहा दं नों नानि? सार, बियो मोजाङैनो दङ। सोर नों फिसा, मा मुं? सार, आंनि मुङा अरन। दा नोंथाङा माबायदि मोनदों देहाखौ? आंनि फिसाजोआलाय बहा दं बियो आरो माबोरै दं? बियो मोजाङैनो दङ सार, बेखौ बेलेग मोनसे रुमाव शिफ्ट खालामनानै दोनदों। आच्छा फिसा, अन्नानै आंनो मोनसे खोथा लाखिगोन ना? बुं सार, मा खोथा? आंनि फिसाजो सानैखौ मोजाङै नायगोन ना? नों जेरै जोंनि जिउखौ बासायनो थाखाय हस्पिटालाव लाबोदों, बेफोरबायदिनो आंनि फिसाखौ अरायसम बेफोरबायदिनो नायगोन ना? सार, मानो बिदि बुंदों नों? मानो होनोबा आं थांनानै थानो हानाय नंला आरो आं मोजां जाखानाय नंखाला। बेनिखायनो आंनि फिसाजोखौ माबार लिंहरदो दे, आंनि फिसाजो गिदिरखौ। औ सार, आं दहायनो लिंहरखाबाय, फैगासिनो दङ बियो। फिसा, अन्नानै
आंनि फिसाफोरखौ नायनो आफा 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 माबोरै जाखो बेफोरो निजिरा फिसा आखाइखौ हरलाय निजिरा फिसा नोंनि फाफ्लियाव बिराद गिदिर मोनसे बिबान होनानै गालांसै आं आसा खालामदों बिबानखौ मोजाङैनो मानिगोन मानो बिदि बुंदों नों आफा मानो बिदि बुंदों निजिरा फिसा मानसिनि जिउआ दानो दं दानो गैया थास'नायनि दै बायदिसो आंनि जिउआबो दिनैसिमनि थाखायल'मोन दा आङो थांनांगौ सम जाबाय बेनिखायनो नों निजिरा फिसाया आंनि थालांनाय खामानिफोरखौ मावनानै होदो बेनिखायनो दिनैनिफ्राय नोंनो बिमा नोंनो बिफा जानानै नानिखौ फेदेरदो फोलावदो आरो अरन फिसा औ सार आंनि फिसाखौ नायनांगौ जिम्मेदारा नोंनावबो थाबाय मानो होनोबा आंनि फिसाफोरा आंनि अनगा रावबो गैया अननानै आइनि जिराखौ आरो आंनि नानि उन्दैखौ नोंनो मोजां राहा लामा दिन्थिनानै होदो बिसोरनि सायखं जानानै जेब्लाबो थाबाय थादो बोसोन हो आंनो बोसोन हो जागोन दे आइनि जिरा थादो दे आफा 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 जोंखौ गारनानै दाथां आफा आं मानो दा नानिखौ निजिरा बेफोर आंनि थाखायनो जाबाय निजिरा जानायखौ रावबो हमथानो हाया आंबो मिथिगौ नोंहा जोबोद दुखु जादों नाथाय आंबो मा खालामनो हाबावनो आरो नों बेबायदि दुखु जाबाय थायोब्ला नोंनि बिनानाव उन्दैखौ सोर सामलायगोन निजिरा बेनिखायनो नों स्ट्रं जानांगोन नोंनि आफाया होलांनाय बिबानखौ नोंनो फालिनांसिगोन निजिरा आफा आं नोंनि होनाय बिबानखौ थैजासिम मानिनानै सोलिगोन आफा आं नानिखौ जेबो खस्थ' जाहोआ आफा नानि नानि आब' आफायालाय नानि नों मोजाङैनो दङ ना आं फैबाय नानि जेबो गिनांगौ गैला आं दं नानि नोंनि सेरावनो आब' आफायालाय आफाया उन्दुनानै दङ नानि आफाया सिरि मोनथ'ला होमबा सिरि मोनथ'ला आफाया बेसेबा गोबावनि थाखाय उन्दुबाय आगै ओमफ्राय दहायनि आदायालाय आं बेयाव दङ जारौ दे मोजाङै रेस्ट ला जारौ थाब हामनाय बायदि लोमजानाया निजिरा बिथिं फैथ'लाय औ बुं निजिरा बिनानावनि आथिङा बारा मोजां नङा माने थाबायनो हानाय गोहोआ एसे खमायबाय बियो थाबायनो हाथ'नाय नंला एसे गोबाव लागोन मा औ बे थाबायनो हाथ'नाय नंला बेनिखायनो नों गोसोखौ बांद्राय दुखु दा खालाम निजिरा बिनानावनि खोथाखौ सान आं हस्पिटालनि फर्मेलिटिसफोरखौ फुरा खालामैनि हे इसोर बेफोरखौ मा खालामखो नों आंनि आफाखौबो लांबाय आंनि बिनानावखौबो नोरजिया खालामबावबाय